खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ 2024 मायथाइनि एसिएस आनजादाव उथ्रिसार जानाय मावख'गिरिफोरखौ बड'लेण्ड एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजआव 4 सप्तानि फोरोंथाय हाबाफारि बेखेवदों। आसाम सरकारा आसाम सिभिल सार्भिस एसिएसनि मावख'गिरिफोरनो ट्राइबेल राव फोरोंथाय होनायनि थांखिजों गिबि खेबनि थाखाय मोनसे मख'जाथाव एजेन्डाखौ मदद होदों। 2024 थाखोनि एसिएस मावख'गिरिफोरनि थाखाय 6थि फारिलाइ ओनसोलफोर आरो बर' आरो मिसिं बायदि हारिसायारि रावफोराव खुंथायनि सायाव नोजोर होनानै 4 सप्तासिम सोलिनाय फोरोंथाय हाबाफारि जागायनाय जादों। बे संदानग्रा फोरोंथायनि बेखेवनाय हाबाफारिया 16 जुलाइखालि क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सनि सिङाव थानाय बड'लेण्ड खुंथायारि स्टाफ फरायसालिमायाव जादोंमोन। बे हाबाफारिखौ नेमखान्थि बायदियै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल लेजिस्लेटिभ एसेमब्लि BTCLA नि बुंथिगिरि खाथिराम बर'आ बेखेवदोंमोन। बेयो BTRनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान होनना बुंथिगिरि खाथिराम बर'आ खौरां बिजोंनि सिगाङाव बुंथिनानै बुंबावोदि BTR गोरोबथा 2020 नि बाहागो महरै बड'लेण्ड एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेज गायसननाया मोनसे मख'जाथाव माइल खुन्थिया। आं दिनै गिबि फोरोंथाय हान्जाखौ बेखेवनो मोननानै गोजोननाय मोन्दों, जेराव BTR हालामनि 3जों लोगोसे सा 82 एसिएस मावख'गिरिफोरा फोरोंथाय लागासिनो दङ। बेखेवनाय फोरबोआव BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आकाशदीप, BASCनि कर्स डाइरेक्टर धीरज चौध आरो DC क'क्राझारनि PK देबिडीजों लोगोसे गुबुन गुबुन गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। नैथि खौराङावनो दङ 2024 मायथाइनि आनन्दराम बरुवा केस एवार्ड स्किमनि आर'जलाइ गथायनाया जाबाय। फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जायफोर फरायसाफोरा 2024 मायथाइनि HSLC आनजादखौ 75% एबा बेनि बांसिन जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादोंमोन, बिथांमोननि थाखाय 2024 मायथाइनि आनन्दराम बरुवा केस एवार्ड स्किमनि आर'जलाइ गथायनाया जागायबाय। आसामनि सोलोंथाइ बिफाना नटिफिकेसनाव फोसावनाय बायदियैब्ला अनलाइन आर'जलाइ गथायनाय अक्ट'आ 15 जुलाइनिफ्राय जागायबाय आरो 25 जुलाइसिम जोबथा आर'जलाइ गथायनाय अक्ट'। बेनिखायनो 75% एबा बेनि बांसिन जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ https://vidyarthi.co.in एबा www.maidhamik.assam.gov.in वेबसाइटआव गाव गावनि गोरोन्थि गैयै बेंक एकाउन्ट डिटेल्सजों लोगोसे गोनां जानाय फोरमान बिलाइफोरखौ लाना आर'जलाइ गथायनो थिननाय जादों। थामथि खौराङाव दङ जम्मु काश्मीराव उदखारिफोरजों मोगा-मोगि गावलायनायाव अफिसारजों लोगोसे 4 रौनियानि जिउ खहा। जम्मु काश्मीराव उदखारिजों मोगा-मोगि जानायाव भारतारि रौनिया हान्जानि सासे अफिसारजों लोगोसे गुबुन 4 जवानफोरा दांथायनि जिउ गोमायो। बे जाथाया जम्मु काश्मीरनि ड'डा जिल्लायाव जादोंमोन। 4 जवानफोरनि सिनायथिखौ केप्टेन ब्रिजेश थापा, नायक डि राजेश, सिपाही बिजेन्द्र आरो सिपाही अजय होनना मिथिनाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला हाग्रायाव थाखोमानाय उदखारिफोरा रैखाथि हान्जानि सायाव गुलि गावनो हमनायनि उनाव मोगा-मोगि जादोंमोन जेब्ला बिसोरो नागिरनाय हाबाफारि लागासिनो दंमोन। बे समावनो रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंहआ माइक्रब्लगिं साइट एक्सनि गेजेरजों रुंसारि जिउमानि थाखाय दुखु फोरमायो आरो बे जाथायनि सायाव दुखु फोरमायो। ब्रैथि खौराङावनो दङ BTRआ सोलोंथायारि ओंखाम संग्रानि इनफ्रास्ट्राकचारखौ बांहोदों, गोदान फरायसालि बिल्डिं बेखेवदों। सोलोंथायारि बिथायारि सानज'थाइखौ जौगाहोनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगानाव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन सरकारा 2 नं उत्तर गलबेरा गुदि फरायसालियाव गंसे गोदान फरायसालि बिल्डिंखौ बेखेवदों। रांखान्थियारि बोसोर 2022-23 मायथाइनि थाखाय रायजो बिगोमानि गोनांथि जौगाथाय SOPD बिथांखिनि सिङाव लानाय बे हाबाफारिया सोलोंथायारि सुबिदाफोरखौ बांहोनो थाखाय सोरखारनि रादायखौ दिन्थियो। मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों मैया बेखेवजानाय गोदान बिल्डिंआव गोनांथार सोलोंथाइनि फुंखाफोरजों सुजुनाय गोबां थाखो खथाफोर दङ।
बे जौगाथायनि थांखिया मोनसे रैखाथि गोनां आरो मोजां सोलोंथाइनि आबहावा सोरजिनाय, फरायसाफोरनि गाहामखौ रोखा खालामनाय आरो मोनसे साबसिन सोलोंथायारि मोनदांथिखौ बांहोनाय। जौगाहोनाय बिथायारि सानज'थाया फरायसाफोर आरो सुबुं समाजनो गोबां मुलाम्फा होगोन होनना मिजिंथिनाय जादों, जाय सोलोंथाइ आरो जौगानायनि थाखाय मोनसे गोदान मुगानि आरो मोजाङै सुबिदा गोनां जायगा होगोन। बाथि खौराङाव दङ गुवाहाटी रेलवे स्टेशनाव आयेन बेरेखा बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमदों। दिनै सरकारि रेलवे पुलिस (जिआरपि) आ गुवाहाटी रेलवे स्टेशनाव साबा आयेन बेरेखा बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमनानै दोनो। बेंगालुरुनि लामायाव बे हानजायाव 3 हौवाफोर आरो 2 हिनजावफोर दंमोन। हमजानाय सुबुंफोरा अब्दुल्ला, 18 बोसोर बैसोनि मसमत मयना, एमएसटी, 18 बोसोर बैसोनि फरजाना आरो 22 बोसोर बैसोनि शहीद सिकदार। बिसोरो हबीगंज गामि, सुनामगन्ज जिल्ला, सिलहट रायजो आरो बांलादेशनि खुलना रायजोनि बागेरहाट जिल्लानि। 6थि खौराङाव दङ चिरांनि बेंटलाव सिआरपिएफनि हाबाफारियाव बिफां फुलि गायनाय हाबाफारि लादों। बरायबाय थानाय ग्लबेल वार्मिंखौ होबथानो आरो बुहुमनि बिखायाव सुबुं माहारिखौ रैखाथि होनो थाखाय बिफां-लाइफां गाय, मानोना बिफां थाब्लासो बुहुमाव जिब-जुनारफोर थागोन। मंगलबारनि फुंबिलियाव 156 बेटालियननि जी कम्पानिनि कमान्डिं अफिसार श्री अनिल कुमारआ गाहाय सुबुंफोर आरो फोरोंगिरिफोरनि नुजाथिनाय आरो हेफाजाबाव गिबियाव बेंटलाव एमपि फरायसालिनि सोरगिदिं बिफां गायदोंमोन। बेनि उनाव बिफांफोरखौ बेंटलाव हेल्थ सेन्टारावबो गायनाय जादोंमोन। दिनैनि बिफां गायनाय हाबाफारिनि बागै रायज्लायनानै कमान्डिं अफिसार श्री अनिल कुमारआ बुंदोंमोन दि बे बिथांखिखौ सोलिफु बोसोराव 13,000 बिफां गायनायनि थांखिजों चिरां जिल्लायाव थिसनजानाय सिआरपिएफ 156 बेटेलियनाव लानाय जादोंमोन आरो बेबायदिनो बोसोर 2024 मायथाइनि थाखाय 156 बेटालियननि बेंगलुरुआव थानाय जी कम्पानिनो बे थांखिखौ होनाय जादोंमोन। रायखांनो गोनांदि ओनसोलनि सुबुंफोरा बेंटल बादानि सिआरपिएफनि नाजानायाव गोजोननाय फोरमायदोंमोन आरो कमान्डेन्ट अफिसार श्री अनिल कुमार, श्री ओंकार नाथ सिंह आरो सिआरपिएफनो साबायखर बावदोंमोन। बेंटलनि जायगायारि खौरां बिजोंनि मावथिफोराबो दिनै सिआरपिएफनि बे बिफां गायनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। 7थि खौराङाव दङ गुवाहाटीयाव सिजेएम बिजिरसालिनि मेजिस्ट्रेटनि गारिखौ गाग्लोबदों, 2खौ खाबाय। 2 लाइमोनफोरा मंगलबारखालि गुवाहाटीनि नयनपुर ओनसोलाव कामरुप मेट्र' जिल्लानि थाखाय चिफ जुडिशियेल मेजिस्ट्रेट सिजेएम बिजिरसालिनि सासे मेजिस्ट्रेटखौ गाग्लोबदोंमोन। गाग्लोबग्राफोरखौ उनाव मेजिस्ट्रेटआ भारतीय नागरिक सुरक्षा संहिता (BNSS)नि आयेननि सिङाव खादोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला मेजिस्ट्रेटखौ मावख'आरि गारियाव दावबायनाय समाव गाग्लोबनाय जादोंमोन। गाग्लोबग्राफोरा फैदोंमोन आरो गारिखौ होबथादोंमोन आरो मेजिस्ट्रेटनि सायाव गाज्रि बाथ्रा बुंनो हमदोंमोन। बेनि अनगायैबो खौरां मोननाय बायदिब्ला मेजिस्ट्रेटखौ गारिनिफ्राय गोख्रोङै बोख्लायनो नाजादोंमोन। बेनि फिथाय महरै मेजिस्ट्रेटआ 2खौबो BNSSनि आयेननि सिङाव हमथादोंमोन आरो उनाव बिसोरखौ खानाय जादोंमोन। गोदानै सिनायथि होजानाय BNSSनि केबिनेटनि सिङाव आसामआ मेजिस्ट्रेट खाजानायनि बेयो गिबि खौरां मोननाय जाथायमोन। कुलदीप दास आरो हिरण्य कुमार मुंनि 2खौबो खानाय जादोंमोन आरो BNSSनि धारा 41 नि सिङाव दाय होनाय जादोंमोन। बिसोरखौ दायो दिसपुर पुलिस थानायाव लाखिनाय जादों। दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो।